लाइसे ओमफ्राय दिनैनिफ्रायथ' पुरा गावस्रालायनाय जासिगोन जमा जमा बेरायनाय जमा जमा अबेबा गोसोबानो थांनाया दिनैनिफ्राय गैला आरोना ओमफ्राय दा मा लाहैनो नागिरदों नोङो दा कचिं खालामनो नागिरदों औ गुवाहाटीयावनो आरोना ओमफ्राय दिनैनिफ्राय गैला आरोना बाय जासिगोन उपाय गैया बिब' फंबाय पुरा जोंहानि न'खरजोंनो पुरा गावस्रालायनाय जासिगोन आरोना दिनैनिफ्राय एसे बोरैबा मोनो आरोना दिनै थांसिगोन पुरा माल माथा बुथुमजोब्बाय आरोना बोरैबाबो मोनगोन गरमजों बाय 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 खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ एसे दुखुबो मोनदों एसे माने गोजोननायबो मोनदों आरोना ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जाहैबाय जोंहा दायो अनला ओंख्रि संगासिनो दङ मोनथ'वाखै दिनैहाय आगैया जोंना थांसिगोन आरो बेनिफ्राय रुम खालि खालामनानै बिए फाइनाल एग्जामा जोब्बाय आरो बेना ओमफ्राय दा न'आव थांसिगोन गुवाहाटीयावहा रुमखौ खालि खालामनानै दा जों एखेलेगेनो बोसोरथाम बेयाव थाबायना बे आगैया बोसोरथाम थाबाय सालबारियाव आरोना बेयो ओमफ्राय जों खाथि नालाय सालबारि रुपहि ओमफ्राय जों बबावबा थांबानो बिब' बिगुमै फंबाय जमा थाङोमोन नालाय मैयाबोथ' जों थांदों नोंथांमोना नायदोंबा मिथिखागोन मैया जोङो मसलपुराव बेरायहोना लायदों आरोना आगैखौ मसलपुर मावजि पार्कआव आरोना नोंथांमोना बांसिनानो भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन ओमफ्राय दिनैहाय थांसिगोन आरोना बियो बिनि थाखायनो जोंहा दायो अनला संगासिनो ओमफ्राय अमा फ्राय एवगासिनो मोनथ'वाखैनो आरोना बिराद गरमखा दा बिसोर फैगासिनो जोंनाव गासिबो बिफाया लांनो फैदों जोंनि दादैया लांनो फैदों आरोना दादै ओमफ्राय जोंहा आयं गेदेरनि फिसाला आरोना जोंहा बाबानि बिदानि फिसाला बेबो फैगासिनो जोंनियाव दायो ओंखामखौ जोंनाव जालांसिगोन आरोना अनला मोजां मोनो नालाय अनलाखौनो संबाय आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ नै अनला ओमफ्राय र' लाइटखौ खोमोरनि आयौ खोमोरबाबो मोजाङै नङा नै अनला ओमफ्राय औवा गाजा अबेबा औवा मेवाइबो होनो आरोना औवा मेवाइ ओमफ्राय अनला ओमफ्राय दाउ आरोना बियो ओमफ्राय मानोबा बोरैबा नुदों नाय गोजोंनो नै लाइटखौ होआबाबो जागोन दे खोमसिद्राय नुयो लाइटखौ होआबा नुनाय नङा नायसं नै गोथाव जाथारबाय बे एकदमबारे मोदोमफ्रुनो ओमफ्राय नैबेयो मा अमा नैबेयो अमा फ्राय आरोना नै बिथिंजा माबा एवगासिनो दङ एवनो माने माजों संदों बेखौ आलुजों थुब खालामदों आलुजों अनला जायानो सासे औ जोंहा बाबाया अनला जायानो बिनि थाखायनो आलुजों दाउ संगासिनो आरोना कालारखौ बोरैबा नुदों दै एसे बोरैबा सान्दुंबो गोसा लाइटबो होदों नालाय संगासिनो माला मोनगोन गरमथारबो नै बिथिंजा माना हरनाय खनसे गोलोमफ्रुजोब्बाय जोंहा गरम बिमा फिसा गोलोमफ्रुजोब्बाय आयौ सिजोब्बाय माला मोनबावोथाय माला मोनफैगोन बिसोरबो आरो सोरबा बांसिनानो जोंनि दादैखौ आरोना जोंनि मटु आगैनि बिफाखौ नायनो नागिरगासिनोमोन दिनैहायनि भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना सोरबा नायनो नागिरगासिनोमोन नालाय ओमफ्राय नै दायो बिसोरो मोनफैबायबो आरोना नै मोनफैनानै दै होबाय दै गुसु बेनिफ्राय आरो भाजा जागासिनो आरोना बेदर भाजा ओंखाम खुरबाय जोंहा आलासिनो ओंखाम हैनोसै अनला ओंख्रिजों दे अनलाया होद' नैयाव हामला हामलि जानांगौ नोंसोर बायदिया लाइसे मानसिफोरा सनजयनि बिफाया बबे होनना सोंबाय थायो नै नाय सनजयनि बिफायानो जोंहा दादाया ओंखाम जागासिनो आरो नैबो बाबुआनो फंबाय खिन्थु गेदेर बायदिसो नुयो गोजौ गेदेरथार नालाय मानसियानो गोथाव जादोंना जायाखै बाबु गोथाव जादोंना जायाखै होनदां अनलानि बेदरखौ एसे फैबावोमोन
औवा गाजा दानब्रबनानै होदो फेनानो गोरसा गिदिंला दायो ओंखाम आरि जाखांबाय आरो सकाव थांनानै थान्दा लायना फैबावबाय आगैया ओमफ्राय दिनैनिफ्रायथ' पुरा गावस्रालायनाय जासिगोन जमा जमा बेरायनाय जमा जमा अबेबा गोसोबानो थांनाया दिनैनिफ्राय गैला आरोना ओमफ्राय दा मा लाहैनो नागिरदों नोङो दा कचिं खालामनो नागिरदों औ गुवाहाटीयावनो आरोना ओमफ्राय दिनैनिफ्राय गैला आरोना बाय जासिगोन उपाय गैया बिब' फंबाय पुरा जोंहानि न'खरजोंनो पुरा गावस्रालायनाय जासिगोन आरोना दिनैनिफ्राय जागोन दे गुवाहाटीयाव थांबाथ' लोगो मोनगोन जोंथ' थांखाबाय थानाय जायो माबा मोनसे नांगौबानो आरो मायबा जाबानो थाङो नालाय लोगो मोनगोन थेवबाबो माने पुरा बे जायगानिफ्रायनो खालि खालामना थांसिगोन नालाय एसे बोरैबा मोनदों आरोना 3 बोसोर गाहाम थाबाय आरोना बेयावनो एसे उन्दैनिफ्रायनो बाहेरावनो थानानै फरायनाय होनबाबो जायो मेट्रिकखौ पास खालामनाय लोगो लोगोनो ना गुवाहाटीयाव मेट्रिकखौ पास खालामनाय लोगो लोगोनो माने बिना फरायनाया डिग्रियावबो गावसोरनि जायगायाव खालामासिनो आरोना ओमफ्राय दा ओंखायनो जोंहा एसे माने बांसिन माने जोंजोंनो सोलिनानै मोननाय नालाय ओमफ्राय एसे बोरैबा मोनो आरोना दिनै थांसिगोन पुरा माल माथा बुथुमजोब्बाय आरोना बोरैबाबो मोनगोन औ नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय आंनि ब्लगाव मटु होनबाबो मोननाय नंला आरोना मटु नायनो नागिरबाबो सोरबा सोंहरो नालाय मटु आगैखौ मानो नुथाराखै होननानै ओमफ्राय दिनैनिफ्राय नुनाय नंला आरोना थांसिगोन नालाय बे न'आवहा थांसिगोन आरोना टिपर बिलाव अबेथाय सिङावनो थायो नायो बेखौनो लांनांगोन होनबा थांसिगोन नै दंमोन बिमायाल' गैयामोन थान्दा खालामनो हायासै नोङो इमान बुरजा दङ माबा खालामबाय गरमजों दे बाय जा बाय थांबाय दैयानो लोंबाबो हाया गरम नालाय एकदमबारे बिराद गांबाय थायो दैखौनो ओमफ्राय दायो नै जोङो आगैखौ लामासिम दोनना फैबाय आरोना जोंहानि ओंखाम आरि जाबाय नै बेयावनो खान्थाल सिङावनो जाबाय आरोना जोंहानि गय सिङावनो बिराद थान्दा एसे बार फैबाय थानायखाय न' सिङाव जानो हानाय नङा गरमथार होननानै बायजोआवनो जाबाय आरोना बिसोरो जोंनि दादैखौ नोंथांमोनाथ' नुबायना बेनो आरोना जोंनि बाबानि फंबाया उन्दैथार जा बाबानि फंबाय उन्दैथार ओमफ्राय थांबाय दायो एकदम सिरि जालायबाय आरोना सानफ्राय आरो मा होनो बिदिनो जोङो गोसोखांबानो बेरायो मायो थाङो साथामजोंनो एकदम बिगुमै बिबनां बिदिनो जमा बेरायोमोन नालाय जोङो गोसोखांसिगोन आरोना साननैसो इमान बोसोर थाबाय इयावनो बोसोरथाममानि ओमफ्राय बिगुमैखौ नुलाङासै आरोना बेचारा बिगुमैखौ माला फैगोन होनना सोंगासिनोमोन माने बियो पार्सेल मोनसे दाखालिनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय लायनो मोनाखैमोन दिनैसो लायना फैबाय ओमफ्राय बेयावनो दा थांबाय बिसोरो नेबायबो थानो हायाना एसे गोजान थांगोन दायोथ' नै टाइमा जाबायानो नै 3:23 जाबायानो आरोना ओमफ्राय थांबाय बिसोरो ओंखाम आरि जानानै ओमफ्राय हासबेन्डआ नै दासोल' मोनफैदों आरोना पार्सेलखौ लाबोदो मा पार्सेलमोन आरो नै नों थान्दा लोंनोबा दंबावो पार्सेला नै बेनो बेखौ लायनो थांनानैनो बिगुमै माबाखौ बिबोनांखौ नुवासै बेहा फ्लिपकार्टनिफ्राय ना आयौ नै मा होनना सानगोन नोंथांमोना दा बेखौ मा बियो दे सोरबा खोन्थानो हायोबा गाइखेर दाखा बायदिसो नुदों नै बेखौथ' ओमफ्राय गोसोम जालायबोबाय मानसियानो नै नङा जेरैबायदि खानाय हानानै नै खानाय माखायानो सिथाबबोजोब्बाय ओमफ्राय मा होनो बेयो मैखुन बेगर आरोना नै अर्डार खालामदोंमोन हासबेन्डआ ओमफ्राय मासरुम ओमफ्राय मा होनो बेखौ माने नोंथांमोना
सोरबाफोर मिथिगोनबो जानो हानाय आरोना नै मासरुम बेगर बेखौनो जोंहा अर्डार खालामदोंमोन आरोना ओमफ्राय दायो मोनफैबाय ओमफ्राय बेखौ नोंथांमोना मा खालामगोन होनना साननोबो हानाय ओइ फैबावजो ओमफ्राय बेखौ माने जोंहा फोनो नागिरदों आरोना माने जोङो ट्राइ खालामना नायनो नागिरदों मालाबाबो खालामफेराखै आरोना होमबा ओमफ्राय जायफोरा मिथिखागौ बानायफेरखांबाय जोंनाबो मानसि गोबां बर'फोरानो बानायफेरबाय आरोना जोंबो बायनानै लाबोनानै जायो नालाय बाजारफोरनिफ्राय ओमफ्राय दा जोंनि बर' मानसिफ्राबो बानायो नालाय सोरबाफोर मिन्थियोबा खोन्थाहरनाय माबायदि बानायो जोंबो मिन्थिया नालाय एबारसो फार्स्ट टाइम खालामनो नागिरदों एक्सपिरियेन्सआ दङ खिन्थु खम खोन्थादों आरो बुहुदानो मानसिफोरा जोंनो थेवबाबो आरो जायफोरा मिथिबावगौ दायो नायगासिनो मिथिनाय मानसिफोरा खोन्थाबानो जाबाय जोंनि कमेन्टआव ट्राइ बानायनायनि जाबाथाय बानायबावगोन आरो बोरै खालामो बोरै फैयो जिगाबाथ' न'आवनो मेरला दंखायो जिगाबखौ माबानांगोन आरो ना हानांगौनो जिगाबखौ ओमफ्राय प्लास्टिकआबो लाबखाबायना बेखौ माबानाया दा मा खालामनांगौ एसे सोंबावना लानांसिगोन मिन्थिनाय मानसिफोरनाव जोंबो मिन्थिया नालाय मोजाङै दैयाव सोमनांगोन सोमनानै दसे रुनानै इखौ फोराननानै अलपमान दैखौ सरद होनांगोन ओमफ्राय दा जोङो आलासिफोरखौ एंगार हरजोब्बाय ओमफ्राय नुफैयासै बेसेरा ओमफ्राय दा जोङो ओंखाम जानोसै सानैजों गासिबो न'निफोरा जाखांजोब्बाय ओमफ्राय आंहा बेखौ नेनानैनो गोबाव जाबाय आरोना जोंनि आइ बाबा बिसोरबो जाबाय ओमफ्राय आंल' जायाखै बयबो जाजोब्बाय बेखौ नेनानैनो जायासै आङो जमा जानोसै जोङो सानैजों नों दुगैहैग्रोदो ओमफ्राय जानोसै आरोना अनला ओंख्रि दिनैहाय अनलानो गोजा नङा औवा मेवाइजों अनला ओमफ्राय दाउ बेदर दामाम टेस्टि जाखादो साखिनायदोंमोन आङो साननैसोनि उनाव ट्राइ खालामगोन आरो नोंथांमोननोबो खोन्थागोन आरोना जोङो बोरै जाखो बोरै बानायखो रज'दोंना रज'वाखै नोंथांमोननोबो खोन्थागोन रज'बाथाय नुगोन रज'बा नोंथांमोननो देखायखागोन आङो ब्लगनि गेजेरजोंनो दा नोङो फ्रेस जाहैदो ओंखाम जानोसै बिराद ओंखाम उखैबाय आंखो आयु अनलाजों माजों लगायदेरना होजोबगोन आंलाय दाउ बेदर दंनैसो दंमोन दाउ बेदर होआखै होदो होबाबो होबावबाय आरो आं नोंनो जाथो होननानै ओंखाम जानोसै नै जोंहा सानैजों हौवा हिन्जाव नै खांसेयावनो लाजोब्बाय आङो खांसि नङा थोरसि सोरबा थोरसिसो होनो थोरसियावनो लाजोब्बाय आं नै अनला बिथिंजा दाउ भाजा ओंखाम ओमफ्राय हासबेन्डआ नै अमा बिथिंजा दङ अनला जाग्रोनोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओंखामखौ जाना लाग्रोनोसै जोङो एकदम गोलोमफ्रुजोब्बाय जल्दि जानानै बाहेरायाव जहैनोसै आरोना थ' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो